जेबो मावनो रोङि हौवा मोनबाथाय बेबायदि खामानि मावनांगौ आरोना लोगोफोर। मैथा बोनो हा जावदोंमोन हा। गोलोमजोब्बाय नै खामानि मावनानै। मैथा मैथा फोहांदो। जेबो मावनो रोङि हौवा मोनबाथाय बेबायदि खामानि मावनांगौ आरोना लोगोफोर। बेखायनो खामानि मावग्रा नायनानैसो हाबा जाखा। नङाबा मैगंबो मोनजानाय नङा, जेबो मोनजानाय नङा। बायनाय मैगंखौलाय बेसे जाबाय थानो, ओंखायनो न'आवनो हा एसे जावनानै मैगं फोनो नागिरदों आरोना आङो। हौवाफोरखौलाय बेसे नायबाय थानो आरो। फाइनेलि लोगोफोर आङो खामानिखौ मावखांबाय नै। मैगं फोनो हासिगोन बेयावहाय। जावखांजोब्बाय आङो। अलसिया हौवा मोनबा बेबायदि खामानि मावनांगौहाय लोगोफोर। हौवानि खामानिखौ मावनांगौ आरोना। हौवा अलसिया मोनबाथाय बेखायनो नै मावनांबाय आरो आङो। हौवाया मावनो रोङा नालाय बेखायनो। लोगोफोरनि गोलोमजोब्बाय आङो। जावनानै हा जावनानै मैथा गोनां। बेयावहाय फाथो फोगोन, फाथो। ओमफ्राय बेयाव मैथा, नैबेयाव आलु फाग्ला गायदों। आलु फाग्ला। गोलोमजोब्बाय नै खामानि मावनानै। मैथा बोनो हा जावदोंमोन हा। मिशन कमप्लिट। गोलोमजोब्बाय नै खामानि मावनानै। गोलोमखाबाय आयौ खावलायाबो गोजा गोजा जालायलांबाय। सावखांजोब्बाय आं नैयाव मैगं फोनो हासिगोन नै मैथाजों फाथो। आलु बमब्राबो गायदो नै।